Hello friends, welcome back to my Board of Job Info YouTube channel. आसा खालामो आंनि नायगिरि लोगोफोरा गासैबो मोजां दं होननानै। आं दायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोर मोजां खौरां लाना फैदों एबा नटिस लाना फैदों लेटेस्ट बे जाहैबाय आसाम पुलिसनि एडमिट कार्ड नटिस होबाय। नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो बेनि एडमिट कार्डआ माब्ला गगोन एबा माब्लासिम थाहैगोन आरो बिनि पस्टआ मा आरो खैथा भेकेन्सि दङमोन आं गासैखौबो भिडिअनि गेजेरजों लारि होलांगासिनो दङ। थ' बेनि गेजेरावनो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आंनि चेनेलाव गासैखौबो डिटेल्स मोनजोबो लोगोफोर जब नटिफिकेशन मोनबाय थागोन आसाम पुलिस इन्डियान आर्मी सिभिल जब गासैबो आं बेवहाय डिटेल्स होगोन। थ' नोंथांमोना आंनि चेनेलखौ भिजिट खालामबाय थाबानो जाबाय। दानिया जों थांदिनि लोगोफोर मा पस्ट एबा मा दङ बेवहाय जों गासैखौबो नायगोन डिटेल्स। थ' दानिया जोङो भिडिअखौ नायदिनि। थ' बेवहाय लोगोफोर नुनो मोनदों बे अफिसियेल नटिस फैदों बे आसाम पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय। बेनि नटिसआ फैदोंमोन 15 जुनाव फैदों एबा दिनैसो फैदों दासो फैदों आरो बिनि पस्टनि नेमा जादोंमोन जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 3 मोन लोगोफोर बियो आरो टटेल भेकेन्सि दङ 41 दङमोन बेवहाय गासै। आरो बेनि नोंथांमोना बेनि एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनांगोन 20 जुननिफ्राय डाउनलड खालामनांगोन 5 जुलाइसिम नोंथांमोना 20निफ्राय 5 जुलाइसिम नोंथांमोना बेहाय डाउनलड खालामनांगोन आरो बेखौ डाउनलड खालामनांगोन नैबे वेबसाइटआव थांनानै www.slprbassam.in आव थांनानै नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनांगोन। आं बेखौ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिप्शनाव लिंकखौ होनानै होगोन। थ' नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै डाइरेक्ट लिंकखौहाय थांनानै बेवहाय नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। थ' बियो जाहैदों लोगोफोर जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 3निमोन। थ' बिनि गेजेरावनो दा बावैनो साननैसोनि उनावनो आसाम पुलिस कनस्टेबल AB UB आरो SIनि एडमिट कार्ड फैसिगोन। थ' नोंथांमोना आंनि चेनेलखौ भिजिट खालामबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना आरो नटिफिकेशन मोनबाय थागोन बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय सेलेक्ट अल खालामना लाबानो जाबाय जाहाथे नटिफिकेशन मोनहैबाय थायो। थ' नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनांगोन नैबेयाव 20 जुननिफ्राय लानानै 5 जुलाइसिम नोंथांमोना बेनि गेजेराव डाउनलड खालामनांगोन। एडमिट कार्डआव गासैबो डिटेल्स थागोन बबेयाव जागोन रिटेन एग्जामा। थ' नोंथांमोना बेखौहाय एडमिट कार्डआव गासैखौ नुजोबगोन। थ' नोंथांमोना बेखौहाय जुदि चेनेलखौ मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ लाइक खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेवहाय गासैबो जब डिटेल्स आं होजोबगोन बे जाहैबाय आसाम पुलिसनिमोन आरो नोंथांमोना जुदि इन्डियान आर्मिनियाव इन्टारेस्टेड दङब्ला इन्डियान आर्मि फैगासिनो दङ टुर अफ डिउटि फैगासिनो दङ आं गासैखौबो डिटेल्स होना होगोन आरो लोगोसे स्टेट जब फैगासिनो इन्डियान नेशनेल जब गासैखौबो आं बेवहाय गासैखौबो होगोन। थ' नोंथांमोना चेनेलखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय।